Gaorima Abo मिलिबाय आई मारै दं बिराद मोजां मानसि बे लोगोफोर दिनैहाय आङो बेनो एसे रां दान बान्था होनो फैदों आरो बे बिथाङा बिराद मोजां खामानि मावो बेनि खामानिखौ आं एसे देखायनो सानदों मावो बिथाङा हिनजाव दंना गैयाब्रा आंहाथ' दङ नै बिथाङासो गैया हिनजाव नागिरनो आं बेखौ देखायनो नागिराखै बिथांहा मोनसे मोजां दखान खुलिगासिनो दं नैबे जोंनि क'क्राझार टु सेरफांगुरि थांनाय लामायाव बे मोजां मोनसे खामानि मावगासिनो दं बिथांनि दखानाव गोबां रोखोमनि खामानि मोनो गोबां खामानि होनोब्ला बिथांखौ फसायनानै बिजामादैफोर फसायनाङालै आजिखालिना बिहामजोफ्रा लं थं गोजासो दानो लाथ' मोना ना ब्रादार नै सासे दं हेफाजाब दानो लाथ' नाङा बेथ' बिराद बरियाखा ना गोसथोनायसो दंब्रा नोंहाबो माबासो होनलांबाय बिथांमोननि दखानाव गोबां रोखोमनि बेफोरबायदि मोननो हागौ एवदाब ना नैबेयो ओरै थागोन जाजोबाखै कमप्लिट जायाखै एवदाबजों लोगोसे गोबां गेट बायदिसिना मा बानायो मा एसे खोन्थानो गेट बानायनाय जायो जाथिनो बेखौ बानायजोबनाय जायो जोङो जाथिनो आरो दामाथ' बिराद मिनिमाम होननाय खोनादों नंगौसे गारिया नंगौ दामफ्रा बिराद खम माबा खमायनानैबो लानो हागोन आरो आजिखालि बाजारफ्राव 100 थाखा केजि होननाय खोनादों नंगौसे बाजारावथ' बाजाराव 110 औ बारायबावोसो 15 खिन्थु बेनावबा बुंनायाव 100खौनो बुंगोन बिसोर खिन्थु लानाय टाइमाव 110 20 हमैयो औ बाजारफ्राव बानायोब्ला ग्रिलफोर माबाफोर बानायोबा 100 होननानै बिसोर बारा हमैयो जाहैदों दा ओंखायनो जोंनि लकेलावनो नोंथांमोना बानायनानै लायोबा गेटफोरखौ बानायनानै लायोबा नैबे बिथांनाव मोननो हायो आरो बारा बुंनानै नोंखौ फसायगारगोनसो गिजाबायलै आङो बारा दा बुंसैब्रा फिसाजोफोर जासिला हरबा फैलाजों रायजागोन आजिखालि सेंग्रायै थाथारनो नागिरदों ना दान लाथ'वा फैला सारजों रायजागोन फैला सारजों फैजायाबानो जायो दानि हिनजाव लाथ'नाङाब्लाबो ना नैबे दा जों दानि जुगनि हिनजावफ्राथ' सेस लं थं मडार्न जुगसोना दानिखौ लाथ'नाङा एसे उननिया एसे साबसिन जागोन जाहैदों हिनजावफ्रा AI जुगनि हिनजाव जागोन जाहैदों AI माने नों हिनजाव लाफ्लाङोबा नोंहा जेबो सिन्था गैया आरो नों हिनजाव लायोबा सोरगोआव थानायफोरबायदि मोनगोन आरो होनलायलांबाय ओमफ्राय मोनसे बाथ्राया दे नोंना जाय दखाना बहा खोन्थादे आंनि दखानाथ' ओरैहाय निजोब लहाफ्रा लकेसनखौ होन क'क्राझारनिफ्राय अबे जायगायाव बेखौ खोन्थानाय क'क्राझार जाहैबाय डिस्ट्रिक्टआ ओरै आङो गोजौनिफ्राय खिन्थाबोनोसै पेसा सेरफांगुरि जाहैबाय ओरै पस्टआ आफलागाव गामिया आफलागावनि सिङाव बेलगुरियावनो दङ ओमफ्राय बिसोरो मारै बेसेनि बानायखो नैखौ गेटफोरखौ अजन खालायथ'नाय जायाखै अजन खालामथ'नाय जायाखै ना बेखौ अजन खालायथ'नाय जायाखै बे दखानाव हैनो बिगोमा थिनदों दा कमप्लिट जाथ'वाखै आरो बेथ' बिराद मजबुत खानाय बर'नि ना बेबो एकदम सावग्लिजोबखायो सावथेजोबखायो फुरा बे होब्राखौ फसाया गानांगौनि जेबो माबा थाखाया आरो नै बिदि सिटआव थाखायो ओरैहाय ग्रिल माखासे दङ बे कमप्लिट जायाखै बिगोमाया एसे बादा होथ'दों आरोखि माने आखाइयाव जमा गैथ'आ जाहैबाय दसे सम नेथ' होननानै दसे नेथ'नो थिनदों फिटिं खालायजानो बाथ'दों ओमफ्राय सिटआबोथ' फुरा दंखाजोबो नोंनाव मा रोखोमनि नांगौ बिनांगौल' दंजोबो बिदिबा नाम्बारखौ स्क्रिनाव होना होखानोसै नोंथांमोन सोरबाफोर बानायनानै लानो सानोब्ला बाजारफ्राव बेसेबां फैसा गारस्लायस्लाय नैबे बिथांनावनो बानायनायानो साबसिन आं सानो आरो मानोना आं बानायनानै आन्दाज मोनबाय दिनै बे बिथांनोनो आं फैसा होनो फैदों बारा मोजां होननानै बुंफ्लाङो दा सोरबा फसायगारगोनसोलै बिथांनाव बादि बे दखानाव नाङा बिथाङा खिन्थु बिराद स्लिम साफा मानसिया जेबो गैया बेनाव दायबो गैया एकदम नोंथांमोनहा बानायहोफैदो सोर ड्रिल नांगौ गेट नांगौ नोंथांमोनहा बानायफैबानो जाबाय बिदिबा थेंक इउसोलै मिथि माहाजोन नामफ्राबा मा होनोमोनथाय
ओरैनो बाखुरा होनलाबायखायो औ बाखुराखौनो आंबो लिरलाबायो बाखुरानो मानसि खारनाय बिदिनो साननो नाङा फसायनाय नङा बारा बाखुरा होननानै लाबा खिन्थु बाखुराखौनो बुंब्ला मोनथियै गैया आरोखि बाखुरा माने मोनामग्रा गाज्रि होननायसो जायोना मानसिफ्रा फसायनाय नङा मोजां होन बेनो मोजांथार आंना बेखौनो मोजां मोनहरो आङो दे गोजोनथोंसैलै थेंकिउसै बिथां फैसा होनसै लादो साननाय फैसाफ्रा दान बान्था बियो मोजां खामानि मावनायनि थाखाय फैसा होनाय जाबाय बिथांनो दे बाय बाय थेंकिउ बाजैया मा जायो हिनजाव गोदाननि बिजावजालि जि मोजांथार साबसे जाजोबखाबाय नामा जे देरसिना जाबाय ओमफ्राय माखासेफ्रा मा मावो बाजै माखासेया देरसिना मावो भेरि गुड मिस्ट्रिखौबो नांगौ ना ओमफ्राय जोंना जाहैबाय बेटारि गारि सालायो आरो आयै गासिबो खामायग्रा जोब ओमफ्राय सासेयाव ओमफ्राय दा बुंनाया साख्रि पुलिस गावग्रा नङा पुलिस नङा खामान्ड' गावग्रा गावरिमा गावग्रा मिलिबाय आइ आबियालाय मा जायो गावदांदों गासिबो जि मोजां ओमफ्राय नै मादै गाहोआ बिराद मोजां जोंनो नांगौना बिदिखौबो नायनांगौ टाइम पास लाबोनांगौ मादै भेरि गुड गावनि सुबिदाखौल' नायथारनांगौ बेनो जोंनि थाखाय बे नङा बिराद मोजां बाजै दे जोंना गायै जानो नागिरना जोंखौबो ना होमबालाय दे गोजोनथोंसै दे बाजै बन्दु गोजोन्थों मारै दं बिराद मोजां मानसि बे लोगोफोर दिनैहाय आङो बेनो एसे रां दान बान्था होनो फैदों आरो बिथाङा बिराद मोजां खामानि मावो बेनि खामानिखौ आं एसे देखायनो सानदों मावो बिथाङा हिनजाव दंना गैयाब्रा आंहाथ' दङ नै बिथाङानो गैया हिनजाव नागिरनो आं बेखौ देखायनो नागिराखै बिथांहा मोनसे मोजां दखान खुलिगासिनो दं नैबे जोंनि क'क्राझार टु सेरफांगुरि थांनाय लामायाव बे मोजां मोनसे खामानि मावगासिनो दं बिथांनि दखानाव गोबां रोखोमनि खामानि मोनो गोबां खामानि होनोब्ला बिथांखौ फसायनानै बिजामादैफोर फसायनाङालै आजिखालिना बिहामजोफ्रा लं थं गोजासो जानो लाथ' मोना ना ब्रादार नै सानसे दं हेफाजाब जानो लाथ' नाङा बेथ' बिराद बरियाखा ना गोसथोनायसो दंब्रा नोंहाबो माबासो होनलांबाय बिथांमोननि दखानाव गोबां रोखोमनि बेफोरबायदि मोननो हागौ एवदाब ना बियो ओरै थागोन कमप्लिट जायाखै अगदाबजों लोगोसे गोबां गेट बायदिसिना मा बानायो मा एसे खोन्थानो गेट बानायनाय जायो जाथिनो बेखौ बानायजोबनाय जायो जोङो जाथिनो आरो दामाथ' बिराद मिनिमाम होननाय खोनादों नंगौसे गारिया नंगौ दामफ्रा बिराद खमायनानैबो लानो हागोन आरो आजिखालि बाजारफ्राव 100 थाखा केजि होननाय खोनादों नंगौसे बाजारावथ' बाजाराव 110 औ बारायबावोसो 15 खिन्थु बेनावबा बुंनायाव 100खौनो बुंगोन बिसोर खिन्थु लानाय टाइमाव 110 20 हमैयो औ बाजारफ्राव बानायोब्ला ग्रिलफोर माबाफोर बानायोबा 100 होननानै बिसोर बारा हमहैयो जाहैदों दा ओंखायनो जोंनि लकेलावनो नोंथांमोना बानायनानै लायोबा गेटफोरखौ बानायनानै लायोबा नैबे बिथांनाव मोननो हायो आरो बारा बुंनानै नोंखौ फसायगारगोनसो गिजाबायलै आङो बारा दा बुंब्रा जोबोर जासिला हरबा फैलाजों रायजागोन आजिखालि सेंग्रायै थाथारनो नागिरदों ना दान लाथ'वा
फैला सारजों जायगायाव फैला सारजों फैजायाबानो जायो दानि हिनजावफ्राथ' नाङाब्लाबो ना नैबे दा जों दानि जुगनि हिनजावफ्राथ' सेस लं थं मडार्न जुगसो ना दानिफ्राथ' नाङा एसे उननिया एसे साबसिन जागोन जाहैदों हिनजावफ्रा AI जुगनि हिनजाव जागोन जाहैदों AI माने नों हिनजाव लाफ्लाङोबा नोंहा जेबो सिन्था गैया आरो नों हिनजाव लायोबा सोरगोआव थानायफोर बायदि मोनगोन आरो ना होनलायलांबाय ओमफ्राय मोनसे बाथ्राया दे नोंना जाय दखाना बहा खोन्था दे आंनि दखानाथ' ओरैहाय निजोम लहाफ्रा लकेसनखौ होन क'क्राझारनिफ्राय अबे जायगायाव बेखौ खोन्थानाय क'क्राझार जाहैबाय डिस्ट्रिक्टआ ओरै आङो गोजौनिफ्राय खिन्था बोनोसै पिएसआ सेरफांगुरि जाहैबाय ओरै पस्टआ आफलागाव गामिया आफलागावनि सिङाव बेलगुरि बेलगुरियावनो दङ बेलगुरियावनो दङ ओमफ्राय बिसोरो मारै बेसेनि बानायखो नैखौ गेटफोरखौ अजन खालायथ'नाय जायाखै अजन खालामथ'नाय जायाखै ना बेखौ अजन खालायथ'नाय जायाखै बे दखानाव ओरैनो बिगोमा थिनदों दा कमप्लिट जाथ'वाखै आरो बेथ' बिराद मजबुर खानाय बर'नि ना बेबो एकदम सावग्लिजोबखायो बिसोर सावग्लिजोबखायो फुरा बे होग्राखौ फसाया गानांगौनि जेबो माबा थाखाया आरो नै बिदि सिटआव थाखायो ओरैहाय ड्रिल माखासे दङ बे कमप्लिट जायाखै बिगोमा एसे बादा होथ'दों आरोखि माने आखाइयाव जमा गैथ'आ जाहैबाय दसे सम नेथ' होननानै दसे नेथ'नो थिनदों फिटिं खालायजानो बाथ'दों ओमफ्राय सिटआबोथ' फुरा दंखाजोबो नोंनाव मा रोखोमनि नांगौ नांगौल' दंजोबो बिदिबा नाम्बारखौ स्क्रिनाव होना होखानोसै नोंथांमोन सोरबाफोर बानायनानै लानो सानोब्ला बाजारफ्राव इसेबां फैसा गारस्लायस्लाय नैबे बिथांनावनो बानायनायानो साबसिन आं सानो आरो मानोना आं बानायनानै आन्दाज मोनबाय दिनै बे बिथांनोनो आं फैसा होनो फैदों बारा मोजां होननानै बुंफ्लाङो दा सोरबा फसायगारगोनसोलै बिथांनाव बादि नुयो दखानाव नाङा बिथाङा खिन्थु बिराद स्लिम साफा मानसिया जेबो गैया बेनाव दायबो गैया एकदम नोंथांमोनहा बानायहोफैदो सोर ड्रिल नांगौ गेट नांगौ नोंथांमोनहा बानायफैबानो जाबाय बिदिबा थेंक इउसोलै मिथि माहाजोन नामफ्राबा मा होनोमोनथाय नाम ओरैनो बाखुरा होनलाबायखायो बाखुराखौनो आंबो लिरलाबायो बाखुरा मानसिया खारनाय बिदिनो साननो नाङा फसायनाय नङा बारा बाखुरा होननानै लाबा खिन्थु बाखुराखौनो बुंब्ला मोनथियै गैया आरोखि बाखुरा माने मोनामग्रा गाज्रि होननायसो जायोना मानसिफ्रा फसायनाय नङा मोजां होन बेनो मोजांथार बेखौनो मोजां मोनथारो आङो दे गोजोनथोंसैलै थेंक इउसै नोंथां फैसा होनसै लादो साननाय फैसाफ्रा दान बान्था बियो मोजां खामानि मावनायनि थाखाय फैसा होनाय जाबाय बिथांनो दे बाय बाय थेंक इउ